또 힘 실어넣어. 너희 씨네 그 마블도 린도 아이고 유 아이들 그럼 또 여우는 시오리는 살아. 소나 가오무이나 능분건 그래라오게 악능코 그반한 라건 온나이 줄리 한자리여 접근한 다오카 있는 비그라이데 Komandan! Ang lapot ang rino kayo! Ang nitatandawan! 무장문나이 동카예 앙바디 랑니 담보 온두라카고 무장문 브라자야 한바 아이뜨 능안코 단바 미니 핀차리야 너이 만스코 시네크 너이 가슴이치다 마구르니 아콜코 앙코 단가는 거 다시 미치겠는 거 영마스감 등가 마발 싱어파이 그 마발 다리가 로터나고 마발 홈 Hello, ang sonara mundeng. Oh, 마 호랑탕? 호랑아 탈만에 ang nipsala 너 구스터레고 설바구 털바이. 비니카이느 ang nोंथांनि फिसाजोजोंसो हाबानि खौरां लानो सानदों आं. बेथ' आंनि फिसाजोआथ' दा बावैनो PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों हाबा जानो हासिगौ. बिसोरो दा बावैनो नायफैसै. मा? अन्नानै 소렌시네
मा थाङा मानसि फाखाफोरसो नामासो सिलाय जों स्लिम स्लिमसो थले होनाय न'आ बेनो नामा जों स्लिम स्लिमसो नै आयै आलासिया बिसोरनो आयौ आंनि बिजामादै जागोनासो हा फैदो हा मानो बाव थाखो फैदो आयै दा नों बिसोरनो साहाखौ होफैदो आं दै मोजां लायनो दे हा थांदो आं दा होफैसिगोन आंनि मुङा हाजाव आंलाय सानजौनायखाय फैलासो नंदोंमोन जेबो गैथारा आं जानो आलु रुनाय आरो नाफाम बाथोनसो लोंदो दे सोरथो जाखो जावैसोआलाय आयै नों बाहेरायाव थांथ'दो जावैसोखौसो नायगौमोन आङो जोंना आइया जाम्बिथार लै जाम्बिखायसो ओंखामजों जानो आलु रुनाय नाफाम बाथोनखौ साहाजों जानो होफैलायदों मा आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों बिस्कुट होफैयाखै आदै खिनो ओंखारबायलै खिनो ओंखारबायलै बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो खिनो ओंखारथारबायलै खिनो ओंखारथारबायलै फाग्ला जोरैसो आदै नै गथासै खिनो ओंखारथारबायलै गथासै ससे फैबायलै गैलालै सिगुनलै मा खालामबावनो आंलाय सिगुनसैलै गैला खिगुनसिगोन गैला खिदों गैला खिनो ओंखारबायलै गैला गनसै माथो खालामबावनो आदै गनसै र'लै थांसै रंबायलै दाबो खिखाखै नामा रंबायलै थांसै नै बाबु नों जुलि होनाय सिख्लाखौ सोरबा खावनानै लांनाय खोनाबायदों आं खोनायाखैलै बोराय बे जुलिया नोंनि मा जायो बोराय जुलिया आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिनजावमोन बेखौबो सोरबा दुथाङा खावनानै लांबाय हाब माथो बोराय गाबलांगासिनोब्रा Welcome, Mr. Magur. Please be seated. Thank you. जिराय नोंथां मागुर मानोबा लेंहरदोंमोन असिबाबो खौराङा
नोंथां 50,000 रांनि बाथ्रामोन दङब्ला मोनथ'योब्ला गाहाममोन नो प्रब्लेम उसिबाबो नाथाय नोंथाङा 2 नाम्बार खामानिनि थाखाय मेगन खाथेनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन जागोन नोंथां दे होमबालाय नोंथांनो रांखौ आङो दसे उनावनो फाथायहरगासिनो दं बिदिब्ला थांदिनि उसिबाबो दे गोजोनथों दे Okay. See you again. Good night. Thank you. Good night. नों जौ आरो बथल नोंनो आंनि आंगो जिउनि जुलि रेन्दाव नों आंनि थाखायनो फाग्ला बोरबाय मा नों जुलि सिमांना मोखां नों औ रेन्दाव आं जुलि नों आंखौ दा खाथियाव मोननाय नंला रेन्दाव आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांखाबाय जुलि नों आंखौ मानो नागारलांखो जुलि नों आंखौ मानो नागारलांखो दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैयाव सना गोदाव सोराव जाबाय आं नोंखौ नुयैया दिनैनि बे समा सिमांना मोगथां नुजाफैयो नोंनि गावदां महरा फाग्ला जायो बिखा गावो नोंखौ मोनैया थेवबो मानो नागिरो नोंखौ आंनि गोसोआव सना दुखु फैयो हांमा सुरो नोंखौ मोनैया दिनैनि बे समा
जुलि नों हाबनाय बिबार बागान जिउखौ फोजोबस्राङाफोरनि सायाव खिथेर हगारनो थाखाय आंनो गोहर आफा नों आंनो गोहर 3 लाख 5 लाख 3 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख 25 लाख 30 लाख 35 लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख 1 2 3 रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं दिक्लार होनसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन होनाय हिसाबै सनारामानो बे हानि आरो बिल्डिंनि बिगोमा जाबाय बस बेनो थांलाय फैलायनि लामाया 3 बाजिलायबाय दाबो माथो फैयाखै जागोन सार खर' सालाय जागोन सार फल'इ
Fire! Boleh tu para dile bos. Hei, jaga lo deh. Sar, जों नुजों हानाय नङा सार बिसोरजों लाराय खालामनो हरसे हरबावनांसिगोन सार जोंना सासे गोग्लैना थाबाय सार बेखौ जोथोन लानांसिगोन नांबाय माबा लानो सिलाय आं Ayah, honi ada fैदों. आदिया न'आव सफैयाखै नामा? गैया सफैयाखै आदै टाउनाव हा अक्सन जानायखौ दाखिनो थांदोंमोन आदिया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना मा हिनजावा गैया नामा गैया आदै बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ' थांदो आइ नोंनो थांफादो माबार थांदो Faisal, saya kehuran apa? Aku, siapa semua pergi saya. Saya akan takai. Dengan nak kehuran Faisal, dengan nak pergi. दसे जिराय हो बस जुलिखौ जों बावगार फैदोंमोन बावनोमोन नामा बावनोमोन जुलिखौ गारनाया होसो माबार बे दुरुंजोंनो बै बिफाङाव खाख्रबनानै दोनखा टाउननि हा दाखिग्रा नोङो दासो मिथिदों नोङो बेथा टाउननि हाखौ आंजों जुजिदोंमोन नेगिरदोंमोन अक्सनाव दाखिदोंमोन आंखौ अननानै निमाहा होदो निमाहा नोङो आंखौ अननानै निमाहा होदो आइ दाखोन बिनि जिउखौ बेयावनो उराय होदो बिहाव बिहामजो बेयावनो गोमोरलांजोबदों खुइ दाना बबाव नोंलाय दाना बबाव आंखौ अननानै निमाहा होदो आयौ मा जाखो नोंसोरलाय मा जाखो गाव मा जाखो माया बोनांगौ गाव आयौ
아유, 마시를 그래. 아유, 먹기 싫어. 그 쇼동 메르고 앙준이 줄리. 나뭐 그만하면 줄리. 줄리. 케마 너가 너 케업즈든 니네 능리 비칸이 둥글 틀면 응아봐 앙니 그스가 그즈나이 농아 나뭐 그만하면 줄리. 너는 그세요. 너 줄리. 아르바우 사시 너마워 생리 무장문 내내 그시대요 근데 나래는 그만 하나 봐라고 Angku ni mah tu Juli. Di pertasa, gasi bang ni sih. Sinari yang? 아빠 बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै? बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय। वान्डारफुल, जोबोद गोमोथाव। जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय। फैदो माबार, आं थानाव खबर होनोसै। थुदो आफा। Niya gashona nengler nengler neng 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 malah pergian neng nengler nengler neng. Bocah. Dia dah. Masa kebusan? Masa kebusan? Ayo. Angku ni mahal tu, angku maaf kalam deh. Ni mahal tu angku. Ning dasar cing bagus. Kalam deh. Ni mahal tu angku ni mahal tu. Angku maaf kalam deh. Angku maaf kalam. Angku ni mahal tu, angku maaf kalam deh. Angku maaf kalam deh.
Masih lagi. Ayo! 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 नों जेबो गिनाङा दाबो नोंहा जेबो दाय गैया आं नोंखौ जेबो खालामा खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाबफोरनि गेजेराव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 5 बाजियाव जुलिनि जिउमाया गोमोथाव बुहुतनि महर लानानै 3 सुबुंनि जिउखौ फोजोबलाङो बिसोरनि मुङानो जादों मागुर मेरगम दाखोन आरो हाब्रु रादाब सुलुंनिफ्राय मिथिबावनाय बायदिब्ला मागुरा सासे इन्डास्ट्रि बिगोमामोन नाथाय बियो समाजनि गाज्रि खामानियावबो गोबां लोब्बा दंमोन आरो जुलिखौ बुथारग्रायाबो बिसोरनोमोन मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जुलिखौ बुथारखांनायनि उनाव जुलिनि जिउमायानो बिसोरनि सायाव खिथेर होखारनो हानाय गोहोखौ मोननानै बिसोर 3खौबो बुथारलाङो बिमा बिमा मा जाखो जुलिनि जिउमाया मागुरखौबो बुथारबावबाय नै दासो निउसआव होदोंमोन होनब्लानोथ' नोंहा मालाय मोजां दाबिस्ता लाखा नोंहा मालाय दाय गैया हे बिदि दाबुं ओरैनोबा संखिनाया खारजोबाखै थां ओंखामा खुरैदो आं एसे क'क्राझाराव थांब्रबनो हा फैदो फिसा जुलि बायदि सोर जाखो बिलाय जुलियाय जुलियाय नों आंनि फिसाया जुलि नङा होमबा जुलियाय जुलियाय आं जुलि नङा आयं आं जारौसो नङा नङा नों आंनि फिसा जुलिसो जाथारनांगौहाय नों खुदिराम नङा होमबा नंगौ नंगौ बाबु नाथाय नों सोर जाखोमोन बाबु आं बै नोंनि गथ'खौ खांनो लाबोनाय खैरो जारौ नों सोंबाय थानाय जोनोमगिरि बिफाया बेनो आइ आंनि फिसा जुलियाबो बेजोंनो जोनोमसे जावजाबोन नाथाय फिसा जुलिखौ सोरबा दुदां मानसिया
बुथारलांबाय आफा नों दुखु दामोन फिसा नों दा आंनिनो असे फिसा जायखिजाया जों बेखौ माब्लाबा मोजाङै मोजां लोगो हमफिननो नाजानांसिगोन गोदोबाय गारियाव गाखोदो Rindau. Rindau. Nay Rindau. Rindau. Fै Rindau. आंनि उन फै. Fैदो Rindau. नों आंनि थाखायनो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया जालांबाय Rindau. नों जोबोद मेंबायबो नों बे बिसिनायावनो उन्दुदो बेवहायनो नोंनि नांगौखौ मोनजोबगोन Rindau. नाथाय मोनसे खोथा Rindau. अन्नानै नों आंनि मुङाव श्राद्ध होनानै आंखौ सोरगोआव बिदाय हरदो Rindau. नों आंखौ बिदाय हरदो. दिनैनिफ्राय नोंजों आंजों बिदायसै Rindau. Zaro. Zaro. नों आंखौ सिनायबाय? आं आरो नों बिमा सासेनि जोनोमसे जावजामोन. आं नोंनि बिब' नों आंनि बिनानाव. मा नों आंनि बिब' आब' Zaro. नों आंनि मोजां मोनलायनानै थांबाय थानो सुफुंनांगोन Zaro. नाथाय दा आंनि जिउबाया. जिरायदो नोंथां जिरायदो. जिरायदो. बिमा साहा लाबोहोदो दे. Zaro. Zaro. साहाया लाबोदो आइ. लांगौ आइ. आंनिया फिसालाया बेनो नायल' जाल' सासेल'थार. खुलुमबाय. जागोन फिसा. दिल्लीयाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रि मावो. साख्रिया 10 बोसोर जाबाय. दा आङो फिसालाखौ नोंथांनि गथ'नि थाखायनो 1 दाननि थाखाय सुटियाव लाबोनानै दोनफैखाबाय.
बेथ' जुलिथार हो जुलि जुलि आं नोंखौ मोजां मोनो जुलि जुलि बियो आंनि जुलिसो जुलि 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 नों आंखौ मानो सैला जुलि नों आंखौ मानो सैला आफा मालाय गोसोथोनाय थाखानाय हिनजावखौ आंनो नाङा जोंहा जाथ्रायानो गाज्रि फिसा दिनै इन्जिनियारा नोंथांनि गथ'खौ नायनो फैदों दिनै आं इन्जिनियारनि बिफा जानानै आंहा मान सनमान गैया नामा अन्नानै एसे रथ'योब्ला गाहाम जागौ हो थ' फिसा मा खालामनो जोंना खाफालानो गाज्रि बियो सोर आफा बेखौ आं सिनायो नाथाय न' सिङाव माबोरै हाबनानै थाफैखो बेखौ आं बुजिनो मोनासै आइ बियो बै समाव नोंथां खोन्थालांनाय जुलिखौ जोबोद मोजां मोनोमोन नोंसिनि महरा एखेखायनो नोंखौनो जुलि सानदों बियो फरायनायावबो जोबोद मोजांथार BSc फार्स्ट क्लास पास खालामदों बियो खर'सो गाज्रि जाबायदां आफा नङा आइ र' आं बिनि बिफाजों फनाव रायलायनि हेलौ आं खैरो बुंदों नोंथां नोंथांनि फिसाला रिन्दावा जोंनावसो दंफैयो नोंथाङा थाबैनो फैदोल' मा र' नोंथां बिदिब्ला थांगासिनो दं नों रिन्दाव नङा होमब्ला औ आदै आं रिन्दाव नाथाय आं बेयाव माब्रै फैखो आदै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आदै आंनो जुलिखौ नांगौ हनै आलासिफ्रा सफैबाय अ फैदो नोंथां रिन्दाव फिसा आफा आयै नों बाहाय बोरै सफैखो फिसा आयै आंखौ जुलिजों हाबा होदो आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै जागोन फिसा जागोन खैरो नोंथां आंनि साननायखौ जाफुंहोदो नोंथां आं बुजिबाय साननाया जाफुंसिगोन आं जोबोद गोजोनबाय नोंथां आं जोबोद गोजोनबाय आंबो गोजोनबाय नोंथां जोबोद गोजोनबाय जुलि नों सारादु होनो थिनायलाय नोंनि मुङै सारादु होखांना बावनाय जाबाय जुलि नों सोरगोआव थानानै आलो गोजोनै आंखौ नाहरबाय थादो जुलि आं नोंनिनो जोनोमसे जावजा जारौजों गाबोननो हाबा जासिगोन जुलि जुलि बियाय जोंनि गोसोनि साननाया जे थारैनो जाफुंबाय बे जोबोरैनो गोजोनथाव नंगौ नोंथां नंगौ बोरैबा साननो थाङोब्ला सिमां ना मोखांसो सानखांलायलांबाय आं हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा औलै फिसौफोर आबौलै लोमजानाया बारासो जाबाय नामासै
Ade. रुफाथि देहाखौ बारा मोनथारबाय नों देहाखौ बारा मोनथारदों नामा एसे दै जला दे आरे आं देहाखौ बोरैबा मोनथारबायहाय आरे नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा माब्रै जाखो आगै ए बाजै फैदो फै हाबफै आरे हा माब्लानिफ्राय जाखो बेसे गोबावसै दे सिन्था दाखालाम हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा बेफोर अखा खोरोमनायजों समान नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां आंबो बेखौनो सानबायमोन बाजै डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन आं नुफेराखैमोन डाक्टारबाबु फंबाय नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन हे गसाइ सासेल' फिसा जोनोम जानांगौ सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय जागोन बाबु नों आंनि
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबादि बुंगौमोन आं आव ब्रेंगे मोखाङावसो मान सावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गानबाय बेलाय दाउखुमै आनजाबनि रावलै बाबु मान सावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनोबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खन्थाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होनदोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन अ आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा नंगौ बिमा बे फिसाया बेसेबांबा माहि बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा आयं जुलिया गैया नामा दङ आयं दङ न'नि गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो इसोरा नोंखौ बोर होथों आयं थां आयं थां जुलिखौ एसे बुजायहैथां जागोन आयं आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि दिनैनिफ्राय
नोंनि फरायनाय नोंनि थांना थानायाव आं दंसै आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि देनाय एसे मिनिनाय देना मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय आंबोथ' पागला नोंबोथ' पागलि माबोरै सानैजों लोगो मोनलायखो सानस'नो हालिया मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया नों आंनि रजे आं नोंनि थैस' थांस' अराय जिउनि नों राजा आंनि आं रानि नोंनि जुगानि जोनोम जोनोमनि गोसोआथ' आंनि पागला जायो गोरबोआथ' आंनि गोदोर जायो माबोरै दबथायबावनो लाइमोन बैसोखो मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय
थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन